हे लोगोफोर गासैखौबो गिबियावनो आंनि दिनैनि बे बर' मिसार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै साननैसो सिगांनिफ्रायनो जोंनि ससियेल मिडिया जेरैबायदि फेसबुक WhatsApp YouTube बायदि ससियेल मिडियाफोराव भाइरेल जाबाय थानाय जि बर' मिडियामखौ गारनानै इंराजि मिडियाम फरायनाय बा बर' मिडियामखौ अनलि क्लास 8 सिमल' फरायनानै बाखि 9 निफ्राय गोजौ लेभेलसिम जिखिनि दङ गासैबो इंलिश मिडियाम फरायहोनाय बेफोर खोथाखौ लानानै जोंनि गोबां सुबुंफोरानो जाय सुबुंफोरा बर' रावखौ मोजां मोनो बर' बिजोंखौ मोजां मोनो बर' राव थुनलाइखौ मोजां मोनो बैफोर सुबुंफोरा जोबोद खुद्रिखांनाय सोमजिदों आरो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों जाय आंनि बेलायावबो दिनै बेबादिनो जादों मानोना आंबो दिनै बर' बिजोंनिफ्राय फैनाय सासे फरायसा बर' रावखौ मोजां मोननाय सासे फरायसा जायनि थाखाय आंनि गोसोआवबो जोबोद दुखु मोनदों। दिनै नाय फिसा एग्जाम्पल हिसाबै आं दिनैनि बे इन्टारनेशनेल एप इउट्युबाव आं दिनै भिडिअ बानायनानै नोंथांमोननो आंनि जि आंगोनि राव बर' रावखौनो आं दिनै नोंथांमोननो बुंगासिनो आरो नोंथांमोना गोरलैनो जे आंनि बर' रावखौ खोनासंनानै एसेब्लाबो बुजि मोनदों एसेब्लाबो मिथि मोनदों खालि जोंनि मा बर' बिजोंनि थाखायनो बर' राव थुनलाइनि थाखायनो आं दिनै स्पष्टयै मोजाङै नोंथांमोननि सेराव दिनै बुंनो हादों। मोनसे हारिया थांनानै थानांगौ जायोब्ला बे हारिया राव थुनलाइ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय आसार खान्थि गासिबो थाजोबनांगोन आरो बेनि गेजेरावनो जुदि राव आरो थुनलाइ बिजों जाय मोनसे भेरि मास इम्पर्टेन्ट बे मोनसेया जुदि गोमायोब्ला पुरा हारियानो गोमालांगोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जुदि बिजों आरो थुनलाइ रावा जुदि गोमायोब्ला बर' हारिया सानसे समाव बर' हारि बादि जानानै थानाय नङा। अब्ला मा जागोन जोंनि फिसा फिसौफोरा सानसे समाव मा जागोन बेफोर बर' हारि होननायखौ हिस्ट्रि बिजाबावसो फरायनो मोनगोन बे जारिमिनावसो फरायनो मोनगोन जोंनि फिसा फिसौफोरा बेबादि बर' हारि दंमोन होननानै माबा मोनसे बर' हारि दंमोन आरो जोंबो माबा मोनसे बर' हारि फोलेरनि मानसिमोननो होननासो फरायनो मोनगोन। अब्ला साननानै नाय बे राव थुनलाइ हारिमुवा जोंनि थाखाय बेसे गोनांथि। दिनै नोंथांमोना जोंनि आसामावनो नाय बे आसामाव गोबां फिसा फिसा हारिफोर दङ जाय हारिफोरनि गेजेराव दिनै राभाफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बिथांमोना दिनै राव थुनलाइ गासिबो दिनै सानफा बारफा गोमालांगासिनो दङ मानोना बिथांमोननि मेक्सिमाम फरायसाफोरानो मा एसामिस मिडियामाव फरायदों आरो बिनि थाखायनो बिथांमोननि जि राव थुनलाइ हारिमु बिजों दिनै गोमालांगासिनो दङ। अब्ला साननानै नायदो दिनै जोंनि बर' बिजों बा बर' राव थुनलाइया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट आरो दिनै खोनानो मोनदों माबालायनि इंलिश मिडियामाव फरायब्लासो माबा कम्पिटिटिभ एग्जामफोराव पास जायैनो IPS IAS अफिसार गोरलैनो जानो हायो। इज इट ट्रु बेयो थारना नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय। आंनि बेलायाव दिनै मोनसे सोंथि जाखांदों नाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' फरायसाफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला 40-50% बर' फरायसाफोरा इंलिश मिडियामाव फरायो दासिमबो आरो बे 40-50% जाय बर' फरायसा जाय इंलिश मिडियामाव फरायो बे इंलिश मिडियामाव फरायनाय बर' फरायसाफोरा बोसोरसेयाव साबेसे कम्पिटिटिभ एग्जामाव पास जानानै साख्रि लायो बा UPSC एग्जाम पास खालामनानै IPS IAS अफिसार जायो साबेसे बर' फरायसाफोरा जाय इंलिश मिडियामाव फरायो आं दिनै बेनि फिननायखौ नांगौ दिनै जोंनि बर' फरायसाफोरा जुदि गावनि बर' बिजोंनि रावै जुदि क्लास 8 सिमल' फरायनो मोनोब्ला आरो बेनि उनाव क्लास 9 आरो 10 जाय बे बोसोरनै उनाव मेट्रिकुलेसन एग्जाम जायो आरो बे मेट्रिकुलेसन एग्जामाव बे फरायसाया जाय फरायसाया बे क्लास 8 सिम फरायदों बर' बिजोंनि रावै आरो 9-10 आव इंराजि बिजोंजों फरायदों बे फरायसाया बे मेट्रिकुलेसन एग्जाम बा मेट्रिक आनजादाव मोजाङैनो उथ्रिसारनो हागोन ना? जोंनि जे बर' बिजोंनि रावै फराय जेरैबायदि जोङो क्लास 10 आलासिम फरायनानै जों मेट्रिक एग्जामाव जेरैबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हायो जे डिस्टिंसन मोनो स्टार मोनो बे लेखायैनो बेबायदि फरायोब्ला बा जों क्लास 8 सिम जुदि जोङो बर' बिजों फरायनानै जुदि 9-10 जुदि इंराजि बिजों फरायनानै जुदि जोङो मेट्रिक एग्जाम होयोब्ला साबेसे फरायसाया मोजां रिजाल्ट खालामनो हागोन साबेसे फरायसाया मोजां मार्क्स मोननो हागोन आंनि गोसोआव दिनै सोंथि जाखांदों। दिनै बेबादि थांखिखौ लायोब्ला जोंनि गोबां बर' फरायसाफोरानो जाय क्लास 8 सिम बर' बिजों फरायनानै 9-10 खौ इंलिश बिजोंजों फरायनानै जुदि मेट्रिक आनजाद होयोब्ला जोंनि मा 90% बर' फरायसाफोरानो
गाज्रि रिजाल्ट खालामगोन बा सोरबाबा फेल जागोन सोरबाबा थार्ड डिभिजन मोनगोन सोरबा सेकेन्ड डिभिजन मोनगोन खिन्थु डिस्टिंसन स्टार माबा मोनसे मोजां मार्क मोननाया जोबोद खम जागोन आरो बे बेलायाव जोंनि बर' हारिनि बर' फरायसाफोरनि गार्जेनफोरनि गेजेराव मोनसे सोंथि जाखांफैगोन जे आंनि फिसाया क्लास 8 सिमल' बर' मिडियाम फरायनानै 9, 10 आव इंलिश मिडियाम फरायनानै इंलिशखौ मोजाङै बुजि मोनैनि थाखायनो मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हायासै मेट्रिक आनजादाव मोजां मार्क्स मोननो हायासै आरो बिथांमोना बे सोंथिनि सलुसनखौ मा खालामगोन नोंथांमोना मिथिगौ ना बे सोंथिनि सलुसनखौ बिथांमोना खालामगोन जे आंनि गथ'आ मेट्रिक आनजादाव 9, 10 फरायनानै जुदि इंलिश मिडियामैनो जुदि मेट्रिक आनजादखौ होनांगौ जायोब्ला बे LKG निफ्राय बे क्लास 8 सिम मानोलाय बर' मिडियामाव फरायबावनांगौ जाखो जायनि थाखाय आङो नुबोगासिनो दिनै आंनि फिसायानो मा दिनै बर' क्लास 8 सिम बर' मिडियाम फरायनानै 9, 10 आवल' इंलिश मिडियाम फरायनायनि थाखायनो आंनि फिसाया दिनै मोजां रिजाल्ट खालामनो हायासै बेनिखायनो आंनि सासे गथ'खौ गुबुन सासे गथ'खौ आङो उन्दैनिफ्रायनो LKG निफ्राय दिनै इंलिश मिडियामाव होनोसै अब्लासो आंनि गथ'आ मोजाङै रिजाल्ट खालामनो हागोन बेबादिनि सोंथिनि सलुसनखौ गोबां बर' गार्जेनफोरा लागोन आरो जायनि जाहोनाव जोंनि बर' बिजों बर' मिडियामा दिनै सानसे समाव गोमालांगोन आरो बर' बिजोङा जुदि गोमालाङोब्ला जोंनि राव थुनलाइया गोमालांगोन राव थुनलाइया गोमालाङोब्ला जोंनि बर' हारिया गोमालांगोन दिनै जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावल' बेफोरबायदि जाबाय थानायखौ जों नुनो मोनो दिनै गुबुन हारिफोरखौ नाय दिनै जों आसामाव थायो आसामनि फिसा एग्जाम्पल हिसाबै दिनै एसामिसफोरखौनो नाय बिथांमोना गावसोरनि लेंगुवेजखौ जेरैबायदि सानफा बारफा गोसारनो हमगासिनो नाय नोंथांमोना जोंनि फिसा एग्जाम्पल दिनै जों कलेज इउनिभारसिटि स्कुलानो जा जिखिजाया मोनसे कलेजनि गेट इउनिभारसिटिनि गेटफोराव जों नायब्ला नुनो मोनो खालि एसामिस रावजोंल' लिरनाय जोंनि इंराजि रावजों लिरनाय मोनसेबो नुनो मोननाय नङा नुब्लाबो जोबोद खम नुगोन अब्ला साननानै नाय बिथांमोना गावसोरनि लेंगुवेजखौ गावसोरनि राव थुनलाइखौ बेसेबां गोसारहोनो नाजागासिनो दङ अब्ला जों बर' सुबुंफोरा गावनि बर' हारिनि बर' लेंगुवेज बर' बिजोंखौ मानो एसेबां मुगैनांगौ जाखो मा सानदों नामा जे इंराजि राव रोंब्लासो बिराद गोरों जायो इंराजि राव रोंब्लासो मानसिफोरजों रेसपेक्ट खालामजायो बिदि सानदों नामा बेबायदि माब्लाबा साननो नाङा दिनै नाय चाइनायाव नाय माब्लाबा इंलिश रायलायफेरदों नामा दिनै रासियायाव नाय साबेसे सुबुङा इंलिश रायलायो दा इंलिशआ मोनसे जास्ट लेंगुवेज बेखौ नोंथांमोना मानो एसेबां गिदिर साननानै लायो बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे बयबो बे बिजोंखौ लानानै एसे सांग्रां जायो मानोना बे बिजोङा नोंनि आरो आंनि नङा बे बिजोङा जोंनि बर' हारिनि थाखायसो बर' हारिनि राव थुनलाइनि थाखायसो बेनिखायनो जाहाथे बयबो जोंनि बे बर' बिजोंखौ एसे सांग्राङै लाखिगोन बेखौनो आं बयखौबो खावलायबाय बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा थांनानै थागोन आरो बर' बिजोंनि फरायसालिया थांनानै थायोब्लासो जोंनि बर' हारिनि बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरा थांनानै थागोन बेनिखायनो जाहाथे बयबो बेनि फारसे सांग्रां जायो बर' बिजोंखौ गारनानै जाहाथे इंलिश मिडियाम गुबुन मिडियामाव जाहाथे होआ आं बेखौनो बयबो बर' हारिनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोननि सिगाङाव दिनै खावलायबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो आं दिनै सुंद'यै आंनि बानबुंथाइखौ आंनि जि सादा सिदा साननाय आं सासे बर' फरायसा हिसाबै बर' बिजोंनि फरायसा हिसाबै आं दिनै गावनि बानबुंथाइखौ होबाय बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला सासे बर' फरायसाब्ला बर' बिजोंखौ मोजां मोननाय सासे फरायसाब्ला बर' राव थुनलाइखौ मोजां मोननाय सासे सुबुंब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक खालामो शेयार खालामो आं बेखौनो खावलायबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो खुलुमबाय लोगोफोर